हेलौ सनाफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि बसुमतारि अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायना लाबाय आरोना। फैलायबाय आं सनाफोर नोंसिनि खाथियाव गुबुन मोनसे भिडिअजों लोगोसे। अननानै भिडिअखौ बयबो जोबजासे नायलांदो आरोना। आं दिनै बहा थांनो ओंखारदों, नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। नोंसोरनोबो एसे शेयार खालामसैलाय आरोना। होमबा आं थांनो ओंखारबाय सनाफोर, नोंसोरबो आंजों फैबाय थादो आरो दायो। दायो गामि हाबबाय आरो आङो दायो गामि हाबबाय थांगासिनो आरोना। बेयो गामि हाबजेननायनि लामा आरोना। बेयो जों गामि हाबजेननायनि लामा। लामाया गुवार जानानै बिराद समायनाबो जाबाय, साबसिननिफ्राय साबसिन डेभेलप जाबाय आरोना। सिगांनिफ्राय साबसिन जाबाय लामाफ्रा। बावला आं मोनसिगोनानो। बे हाबजेननाय लामानि थांगासिनो दङ, मोनहैसिगोन आं जायगायावहाय। दसे ससे थांबावबानो मोनसिगोन आरोना गय गायनाय जायगाखौबो। नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरबो आंजों लोगो। मोनहैथारनोसै सनाफोर, दसे उनाव सहैसिगोन आरो आंना जायगासिमबो। आं बेयावनो फैदोंमोन नै सनाफोर, गय गायहोगासिनो दङ जोंहा, गय गायगासिनो आरोना। बेवाइमोनखौ गय गायहोदों। दायो नै सिमा सिमायाव गायग्रोजोब्बाय आरोना। गय बिफाङाबो ओरैबायदि जौजोब्बायमोन आरोना, गय बिफाङाबो गोजौ गोजौ जाथारबायमोन। ओमफ्राय गायगासिनो आरोना जोंहा बेवाइमोनहा। बेहाय गासिबो गायजोबगोन आरोना, गायहांदोंसो दिनैनिफ्रायसो। बेहाय कमप्लिट गायजोबगोन आरो, बेहाय खालि दोनला। बिबोनां बिराजनि दखान बियो, मेथाइ लांफैदोंमोन आरो। आं गामिनि दखानाव सफैबाय आरो दायो, जा बिबोनांनि दखानावहाय मा मा मेथाइ फानदों नै, स्प्रिं गजा दंहाय, ओरै सिंग्रा फानदों आरोना। दंजोबथारो मालाय दखानाव दाना। दे हरदो सिंग्राखौनो, सिंग्राखौ लानोसै। दानिया नै आंना बेवाइ सानैबो आंनि जौ माइब्रानि बिदै लाबोनायखौ लोंबाय आरोना। बिसोरो बे माइब्रानि बिदै लाबोदोंमोन आं बिसोरनो। ओमफ्राय बियादै सासे दं आरोना, जाय जागासिनो दं आरोना सिंग्राजों जौजों। दायो आंबो बेवाइमोनजोंनो जिरायफाबाय आरोना। जिरायफानानै आंबो बिसोरजोंनो रायलायगासिनो आरोना। ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि मोजां आरो दिनै। ओमफ्राय जिरायफाना बिसोरजोंनो सिंग्रा जाबाय आंबो, नै नानियाबो जाफाबाय आरोना बेवाइमोनजोंहाय। बेवाइनि आखाइनि जौखौ सोर बासिनो हानो आरोना बेवाइ। बिराद मोजां लोंबाय बेवाइ आंना सानैबो। बे लामाया ओरै सिदा बावथियाव थांबाय आरोना, बे बावथियाव थांनाय लामा आरो बेजोंहाय। दायो आंबो थांफिनसै आरोना न' फारसे। ओमफ्राय बिजावजालिनाव एसे हाबलाङो आरो आंना। आङो बिजावजालिखौथ' मालाबा बावनो हाखाया नालाय, बेनि थाखाय आं माइब्रानि जौ लानानै फैदों आरोना। बेखौ होलांनोसै आरो आं बेनो दायो। दायो बिजावजालिफोरनिफ्राय ओंखारलायबाय आरो आंना। बिजावजालिनिफ्राय ओंखारनानै डाइरेक्ट थांसिगोन आङो बिजनि आरोना। दायो थांनो ओंखारबाय आं बेनिफ्राय आरो मोनसे जायगायाव हाबलांबावगोन आरो आं। होमबा आं थांबाय थानोसै सनाफोर, दायो दसे उनावनो सहैखासिगोन बिनानावमोननिसिमबो। दायो नै सिदा बिनानावनि न'आव सफैबाय आरो आङो। ओमफ्राय बेयाव हाबफैलायबाय, बिस्रा बोसोर गोदाननि फुजा होदों आरोना बैसाग मासनि। बिसिनावबो हाबलांसै होननानै हाबफैबाय आरो आं, लिंहरनाय हिसाबै आरोना। बिस्रा बिनानावमोनहा बोलिसो नालाय। दायो नै आमायाबो फारौखौ गां फुगासिनो आरोना। बेखौ एक्सट्रा एवना जासिगोन, एक्सट्रा एवनानै माबासिगोन आरो। सोरबा जायो सोरबा जाया नालाय, आंथ' जाखाया, सिगांनिफ्रायनो जाया। आंहा बेजों मैथाजों नाजोंआबो नै मोननोसै आरो दायो, मैथाजों नाजों संगासिनो आङो दायो। ओमफ्राय नै ओरैहाय दाउ बेदर एवदों आरोना, दाउ बेदर एवदों आलु दुमथाम होनानै, बेबो जाबाय मोनबायानो। बिमादैनावसो दङ आङो दायो, बोसोर गोदाननि फुजा होदोंमोन नालाय बिसिनाव फैदों आरोना। ओइबासिनो गामिनिफ्राय डाइरेक्ट हाबफैबाय आं बिसिनाव, फुजा होनायाव ओंखाम जानानै थांसै आंबो दायो। मोनखांबायानो बेबो जाबाय, नै बेखौ एसे जहोबावनोसै मैथाजों नाजोंखौ, मोनबाथाय जाबाय थांबाय आरो आंबो। दायो जाखांलायबाय नै, लोगोफोर ओंखारलायबाय आरो बिसिनिफ्राय। ओंखाम जाखांबाय आङो, दायो थांसै आरोना, जाखां लोंखां गय जादों। ओमफ्राय थांसै आरो आंबो दायो। ओमफ्राय जाय जाय जोबजासे नायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय।